लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। मोनाबिलिनि एसे बार जाफैदों। माबोरै दं रायजोफोर खोन्थाहरदोलाय। बिराद दावराव दावसिलै जेरैथिंबो हाल्ला। सोरबा होनो माबा तेतलिर सबित भुत दियक सोरबा होनदो माबा लारुर सबित भुत दियक सोरबा होनदो गाजालर सबित भुत दियक सोरबा होनदो ट्रेक्टरर सबित भुत दियक। ट्रेक्टर सबिनाथ' एकदम बिराद हाल्ला जाप मारि भुत दियक होनलायदो। आदसा मोनसे खोथा, ट्रेक्टरनि सबियाव जाप मारिना भुत होनो थांनानै आथिं आखाइ बायबा सोर नायगोनलै रायजोफोर? होनग्राफोराबो सानदोंना सानाखैथाय मिथिलायलांलालै फाग्लानो। ट्रेक्टरर सबियाव एकदम बिल्डिं सानिफ्राय बाज्रुमनानैबाबो भुत होनो होदो। नाथाय आथिं आखाइ बायबा जिबनानो गैया जालांबा सोर नायफिनगोनलै? फाग्ला आथिं थोंसे बायबा जि खस्थ'। इसोर मा जाबावगोन दायो बुजिनानै मोनाखै। बिराद दुखुनि बाथ्रा। दा खोथाया जाहैबाय बिसायख'थिनि समा खाथि सफैथारबाय। गावबा गावनि पार्टिखौ लानानै केम्पिं खालामनाया सबबो आथुर। दायो नोंथांमोना गोनो गोथो सानबाय थानानै लाब गैला। 9 तारिखै जोंहा इलेक्सना जासिगोन। गतिके जाय गोनो गोथो बेले बेजे जागासिनो दं नोंथांमोना जेबो गोनो गोथो बेले बेजे जायालासिनो नांगोलनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै हो। हाग्रामा सारा जेबायदि खामानि मावबोदों, थांनाय सिगां 17 बोसोरावथ' मावखाबायानो अलरेडि, आरो 5 बोसोर हाग्रामा सारनि सरकार गैयामोन। नाथाय दा जिथु हाग्रामा सारा पावाराव फैफिनबाय, बिथाङा जेरैबायदि खामानि मावदों, बिथांनि मावनाय स्टाइलखौ नुनानै दाब दाब जायगानि, आसामनि दाब दाब जायगायाव, भारतबर्षनि दाब दाब जायगानि मानसिफोरा गिखांदों आरोना सोमोनांदों। राजनितिक गेलेनो हाग्रामा सारनिफ्रायसो सोलोंनांगौ होननानै बुंदों। अब्ला हाग्रामा महिलारि सारा बेसे टेलेन्टेड मानसि जानांगोन आरो बेसे मोजां खामानि मावनाय जानांगोन। दिनै आसामनि बाहेरावनो जुदि हाग्रामा महिलारि सारखौ सापर्ट खालामोबा बेफोरबायदिसो जानांगौ सासे दैदेनगिरिया, सासे लिडारा, सासे नेताया होननानै बुङोब्ला, अब्ला नोंथांमोनाबो एसे साननानै नाय, गावनि मेलेमखौ बाहाय। नोंथांमोना जेबो गोनो गोथो खालामनांला। हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय जिथु BPF सरकार, बे BPF सरकारनो गावबा गावनि जिथु बेसेन गोसा भटखौ होदो 9 तारिखआव, आरो बेखौ होनानै हाग्रामा सारखौ देरहासार खालाम। मानो होनबा जोंहा सरकार दानाया बारा गोबाव जायाखै, नोंथांमोना सबबो मिथिगौ। 5-6 दानसोल' जाबाय, बेयावनो बेफोरबायदि खामानि मावदों। अब्ला 5-6 दानावनो जुदि खामानिखौ बेफोरबायदि इमान स्पिडै मोजां खामानि मावबोगासिनो दं, अब्ला 4 बोसोर दंबोयो। बे 4 बोसोराव बेसेबां खामानि जागोन नोंथांमोना साननानै नाय। खायसे गामियावथ' UPPLनि जिथु पस्टार बेनार जेबो सुथाबनाय नुनो मोनाखै दायो। जोंनि मेइन सुथुरानो जाबाय UPPL, नङा होनबा? UPPL राजखान्थि हान्जाखौ जों जेरैखि जाया फेजेनथारनांगौ। आरो जेनखानानैबो थानाय, आरो जेनखानायसो बिसोरो अलरेडि जेनखादों। खायसे नामावल'सो गेलेफैदों। गोबां जायगा गिदिंबाय, बेरायबाय, नाथाय बिसोरनि फ्लेग बेनार मोनसेबो जेबो नुनो मोना। नाथाय मा खालामनाया दावराव, दहाय बुंदो आङो, बिराद दावराव। मोनसेल' मबाइलाव रेकर्डिं खालामना लादो, माइकआव सोनानै होदो भुत दियक, बेखौनो गले गले थांलाय फैलाय दामलांगासिनो दं। ओरैबायदि खोनासंनो बाबाय लोगोफोर। आं सानबाय दं 9 तारिखआ माब्ला फैयो। 9 तारिख जोबनायनि उनावसो सान्ति मथे उन्दुसिगोन। जोब्बाय।